आलु हादों दानिया नै लोगोफोर हेलो हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो गोसो गोथारै खुलुमग्रोनानै लाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ दिनै आंनि ब्लग भिडिअआ जाहैबाय जोंहा बाबुआ नारि सिरिबाय आरोना नारि सिरिनायनि दिनै बुरैफोरखौ रायनो नागिरदों ओमफ्राय बेनो आरो आंनि दिनैनि ब्लगआ ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय ओजोंहाय आरो संगासिनो मा जाहोयो मा जाहोआ नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना गासिबो आंजों लोगोसे थांफाबाय थाबानो जाबाय थुदो बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आंजों लोगोसे थांफाबाय थादो फार्स्टआवनो बुंखाबाय ओमफ्राय आङो नोंथांमोनहा आंनि चेनेलखौ गासिबो साबस्क्राइब खालामनानै हो आंखौ सापर्ट होलांबाय था आंखौ सापर्ट हो लोगोफोर बेहाय आं जिरायनानै दं बेथिंजाय संग्रा हारि संगासिनो बेथिंजाय जों आइया सेस्ला सिबदोंमोन बेदर संगासिनो लाइजों अमा बेदर सबायजों दाउ ओमफ्राय पापर एवनाय ओमफ्राय मा होनबावगोनथाय आं मिथिया नायलांबाय थाबानो जाबाय गोथाव जायोना जाया नै जों आइना जों आइना मेगनानो नुजाया नै भिडिअआव मेगना होथेजोब्बाय हाथायाबो गैला नुजाथारजोबबाय स्लिमख्ल'नो मा खालामनो बेदर बन हाला दाउ अमा बिखासो जायो आं दा दाउ बिखाखौ उपाय गैया मुड अफमोन थेवब्लाबो मुडखौ अन खालामनानै ब्लग भिडिअ बानायबाय आं गोसोखौनो माबा असान्ति मोनदो खुला मोनाखै फुल्ला ओमफ्राय नै जोंहा बाजैया दा गामिनि बाजैया लाइजों अमा बेदरजों संगासिनो दङ अमा बेदरजों लाइ सबायजों दाउ संगोन एव मा दं बेथिंजाय आरो आब'जों गामिनि सासे मा सोमोन्दो जायोमोनथाय मोनथिलायलाङा आङो जायखिजाया दाउनि गां फुगासिनो दं आरोना ओमफ्राय नै गोदाबाय दानिया दाउ बेदरखौ सानैबो थाब जानाय रखम रायख' जालाबायो बेदर जानायानो दाउ गोदागासिनो नै दानिया थांगोनाबो मस्थ' गोलावखा नैफोरखौबो हाजागौमोन आङो थांबा थांसिगोनलै जाब्रबोसो नायगिरो भाबिना जायाना गोथाव मोननोसै आलु हादों दानिया नै लोगोफोर होनलायबाय बेखौ आरो आलुजों दाउ बेदरजों संनो नागिरदों आरोना दानिया आं आलु हागासिनो आलुजों दाउ बेदर संगोन नांनाय नङाहाय रानखानायालाय इयावनो जागोन आराम जै बेदर गोदाखांबाय पापर एवगासिनो नै
मोनबायानो बेदरल'सो नांसिगौ बेदर एवना होनो हाबानो जाबाय अरा बारा जाबाय खोमाहाय गाइखेर साहा फुदुंगासिनो नै गथानो बाङाय मान साहा लोंनोसै जों खामानि मावग्राफोरा साहा फुदुंना होनोसै आरोना लोगोफोर साया लाफैदो गावबागाव बाङायमान बोलो जानायनि लोंना लानोसै सक्ति जानायनि होनलायबाय आरो बाबुनो मोननो लाफादों दा ब्रिन्जल भाजा एवगासिनो भिडिअ लादों नोंहानि भाजा एवनायखौ खिजा ब्रिन्जल भाजा एवगासिनो खिजा मोनजोब्बाय गासिबो मा संखो खोन्थिनो आं बेथ' लाइज अमा बे ओंखाम बे मामोनलै आलुजों दाउ सबायजों माबा सबायजों दाउ गोथाव नुखाबाय नै लोगोफोर बेहाय आरो पापर जोंहा बाजैया गोथाव संनो रोंगौ आं मोनजाफैबाय थायो बाजैनि संनायखौ बाबु बामगासिनो आं दानिया मानसिफोरा मोनफैजोब्बाय मानसिफोर लिंनाया आं बायजोआव थांनो हाथ'नाय नंलिया दा देखायसिगोन आं नोंथांमोननो आं दा बाबु बामगासिनो दं न' सिङावहाय आबौआबो मानसिफोर सोंदोंना खर'आ नुजाजोब्बायलै जादोंना नै जा बाबु फिसाया बाबु फिसा बामदों नै मानसिफोरा दानिया जिरायनो होबाय जिरायनो होनानै दानिया बुरैफोरनो बाङायमान मा होनो बेखौ जौ लोंहोसिगोन आरोना फार्स्टआवनो जौ सेरेब बियार मा लाबोदोंमोन बेखौ लोंहोनोसै अमा बेदर रानगासिनो दङ अमा बेदर दाउ बेदर बेफोरनो रानगासिनो दं बाजैजों आब'जों ओमफ्राय बेथिंजाय जिरायनानै ओमफ्राय दानिया आंबो जाफाबाय गुमैजों दसे जिरायनानै पिकनिक जादों जों गुमैजों आंजों सान्दुं मोदानजोबदों जोंनाव आंना गुफुर गुमैनानै दानिया नै आब'आ बुरैफोरनो मान होनो नागिरदों मान होनो नागिरबाय आब'आथ' गंनो हाया थेवब्लाबो माने बाङायमान जाखिनि हायो गंनानैब्लाबो मानखौ होनोसै आरोना खुलुमनोथ' हाखानाय नङा
ओरैनो गोजौयैनो खुलुमबानो दाउ बेदरजों ओंखाम आन्थारनो जायाना खुलुमबाय थानो चान्स मोना आंलाय माबा मोननायनि सबाय जाया सबाय गुमै फंनैसो होनना होदे फंनैसो होन गोराथार दाउआ बिमासोमोन ओमफ्राय बिमा नङा माथो बैसोगोरा सिख्ला देरफुनायसो लाबाय नै गुमिखौसो लादां जानायखौ मोजां नुदो गुमिखौ उदां नायलाय मबाइलाव नाय हायन हरबाय लाजिलायोनो ओंखाम जाबाय नै दानिया ओंखाम जागासिनो जाखांजोब्बाय दानिया नै बाबुखौ बुरैफोरा सासे माने बामबाय आरोना थांनो गोनांनि बयबो बामस्राबाय थाब आखाइ सोलायबासो थाब सेंग्रा गिदिर देरगोन नालाय ओंखायनो बुरैफ्रा बयबो सासे गावबा गाव रायलायनानै बामगासिनो दं आरो ओमफ्राय जोंहा बाबु आरो सासेया फंबायखौ लांजानो गिनानै एकदमबारे नायगासिनो नेगासिनो आरो बुरैफोरखौ लांजानो गिनानै फार्स्टआवथ' दिहुननोनो होआखैमोन न' सिंनिफ्राय लांजानो गिना उनाव थगायनानै बुरखायनानैसो न' सिंनिफ्राय दिहुनना लाबोबाय आरो बाबुखौ बाबा गोदान बायगोन बाबा बायगोन आबौ होनबाय हाथायाव होनबाय हासाय बायगोन मामि बायगोन बिदि होनबाय बोसोरथाम जाथ'वाखै दा मागोमोन आया बामनो लुगैदो आं होनाखै बे माबासो बाबा मोजां गायदां माबायासो लादो बिबौनि लादो मानसिफोरा थांजोब्बाय दानिया जों जानोसै बिब' बिनानाव बिगुमै ज' गासिबो जों जानोसै एबार गुदुं खालामफिनबाय दानिया जों जानोसै आब'मोना रानगासिनो दङ जों जानो थाखाय रेडि जाबायानो आरोना ओमफ्राय आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर